थानाय बिसिनि हाय ताकलाय बिसिबो हायने हाय गरिया तेरनो रुकसावै फुड फेस्टिवल संसा जागनाय अबहानो जम्पुजला गार्ल स्कुल थिं नखलावो कहम ददम खलायै बालाय जागनाय फुड फेस्टिवल अबहानो मे 5 तारिख 2024 सालमारि सालो अबहायन फुड फेस्टिवल जत लोकरत्न गयखा ओ फुड फेस्टिवल फायै नायफायनानि हायाखबा जत नायथतक तंथतक तंनानि अबहायके मेला कायसा बानि संसा जाखा जम्पुजला गार्ल स्कुल थिं नखलावो फुड फेस्टिवल गरिया तेरनो रुकसावै ताम कक साका मेलानि उमुतिरो नरक खानायनायदि खाना दिनजाति खालायाव जों दिनै सिनि जम्पुजला आमसाय निङै जों कायसा गरिया तेर खालायना बागै जों कायसा कक जाब्लाय जाखा खाना 5 तारिख रबिबार नि सालो जों गरिया तेर खायजांनाय अमन्तिनो जों कक जाब्लाय दिनै अब सिनि कक सालायनाय और बानिया खायनो खतम सिनि गरिया तेर नि बिसिंतै कायसा बानिया बा যারা দোকানপাট খাইনা মুসুনাय বরংनि बिसिंतै सिनि कयमुं बरक रि रक फालफायमानो बा বিভিন্ন सामुं रक फालफायमानो जे जानिजा कायसा खायजाक जे बरकनि चलि तमानि दোकानपाट आबाहाय रकबो अर बरक पार्टिसिपेट खाबि मानाय और कोन प्रग्राम रक ता आमाहाय और प्रग्राम रकबो किसा जारा रोजाबना मुसुनाय मोसाना मुसुनाय बरंनि बागैबो जों नारेंजाक दं बिसा प्रग्राम खायमोन न मेला खायमोन जागोन दम ओ जागोन बुंखे सिनि जम्पुजला प्लेग्राउन्ड बा कायसा थुमुं खला ओ जागावनो जों कायसा खालायनानै कक जाब्लाय जाता थुमुं दङ दखानपाट बो बाङानो होनैना आं आसामा खायता जतनो ओ मेलानो तेबो कामके जों सनाम कामखौखे जों तेबो हम ददंखौ पालायलाय पायलायनाय हनै वान संथा कमल देबरमा गासिनि श्री सिटीनि अम सिनि जम्पुजलाव नि थानायावबो जों ताकलाय 2024 मेलायङे दा ओ दिनबो बुट रुनु बागिने और कुन मेला कामके मालिया गोसों ताबो तं वासुका ताबो सिनि ट्राय खनाय बर श्री सिटी र नुंगानि नुगै सिनिवै थांथों हायनै जों जंतोसा जों गरिया तेरनो खायनानै बागै जों तेसा जों उदुतान नालाय फिकाता